फसायदों आं अबेखौ लानोथाय अमाखौ एवना लाबायनो थांसिगोन रेडि जाबाय गोखैया मादै सारायमोनमोन हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनै मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जायासै ब्लगखौ बिराद खामानि दंमोन आरोना दायो सानसुनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय दायो जाबाय 3टा टाइमा ओमफ्राय जोङो थांनो नागिरदों गसाइगाव थिनालि बाजाराव आरोना बेदर लायनि दिनैथ' न'आव थांगोन जोङो बेखायनो लायनानै ओमफ्राय न'आव लानानै थांसै आरोना स' थौबाय थादो होमबा लोगोफोर जोंजों थौबाय थादो ओमफ्राय नायलांदो आरोना बेदरा दंना गैला मिन्थिला 3टा जाबाय आरोना ओमफ्राय बोराय आंखौहाय थाब थां होननानै बुङो गावथ' डिउटियाव थांबायना ओमफ्राय जोङो दायो मोनासो ओंखारलांनाय जासिगोन आरोना न'निफ्राय ओमफ्राय थौदो नांबाय थादो होमबा ब्लगखौ जोबजासिम हाजोआव सनालिजों आंजोंसो नङा हाय दे मेंगुला जोब्बाय खुन्थियाखौ गोदान गायगारबाय नै पस्ट खुन्थियाखौ लाइननिखौ नैखौ बुखुसिगोन बे पस्ट खुन्थिया बोराय जानायखाय गायगारदोंहाय गोदान थारा नारा दासो मोजां जादों दा बिदिबासो हायलाबायनो हाला एबारो बास स्टेन्ड मोनफैबाय नै जोङो फैनानै टट' लानोसै आरोना मोनसे मिन्थिया बेबा मा जिनिसनो मिन्थियाना मालाबा मा जिनिस सोर मिन्थियो आरोना मा जिनिस बेबो थांगोन नामा थिनालियाव थिनालि जाबाय स' दायो जोङो टट' लाबाय आरोना ओमफ्राय थिनालियाव थांनोसै डाइरेक्टनो बेदर लाबाय ओमफ्राय आंहा बाजाराव हाबबोनांगौ दे आंना आसान सांखायानो बायबाय गोबाव जाथारबाय आरोना नोंसोर नुगासिनो दंखायो खोमा भिडिअआवहाय ओमफ्राय माने आङो टेनसनफोरजोंसो बायनायानो जायाखै ओरैबायदि गोबाव जाबाय हस्पिटालाव थाङिनि सिगांनिफ्रायनो आरोना जों स्किमनिफ्राय फैनाय समावनो एबो बायदोंमोन आरो ओमफ्राय बायफिननायानो जायाखै बेनि थाखायनो ओमफ्राय दायो आङो बायनानै लाबोनो सानदों आरोना ओमफ्राय बाजारावबो थांनाय जायाना ओमफ्राय थांबाबो हाखु दाखु ओमफ्राय बबेबा समाव बावो आरो बेनिखायनो जाथ'बाय थादो होमबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दे स' लोगोफोर दायो मार्केट मोनफैबाय होननानै बाजार मोनफैबाय बेयाव नुलायखो नोङालाय दिनै मार्केट बाजार दिनमोन आरो सेटारडेमोन फैनाय जायासै आं जेबो लांफैनायबो जायासै गिर जाथारदोंथ' आरो बाव गैयालै दा बाजाराव मोनला अमा बेदरखौ बाव मोना बै थिनालियावसो थांगोन बाजारावनो फैनायानो जाला होनदां गोबाव जाथारबाय आङो नै इथिंजाय दख'ना आरि फानना बैसागोनि खम बायसोदों मानसिफ्रानो माने फुरा दख'ना बायसोदों आरोना मानसिफ्रा ओमफ्राय आंहा गैया लोगोफोर देग्लाय फैसाबो गैया बायनोबो हायासै नांला दे आरो आं बैसागुखौनो रंजानायानो जाखाया आरोना जोंहा आरो टाउनाव रंजानायानो जाया गामिनि बायदि गैयाना बेबायदि सारियालि मोनबाय आरोना जोङो थांग्रोनोसै नै बाजार मोनफैबाय जोंहा गोखा गोखैया मादै मोनावसो जाहैनांसिगोन गोखा गोखैखौ न'आव संनायानो जायासै जोंहा देग्लाय दिदि मोनावहाय स' लोगोफोर बेदरखौ लानानै फैबाय देखायबाय थायासै आङो बेदर लानायखौ ओमफ्राय डाइरेक्ट बाजाराव थांफिनबाय आरोना बे टट'खौनो लानानैहाय बाजाराव एसे माबा माबि लांनोसै ओमफ्राय ब्लड थांसै न'आवहाय दिनै बन्द' गोजाहाय जेरावबो दिनै जेरावबो बन्द' गोजा सोर मोनथामखौ फसायदों आं अबेखौ लानोथाय थांफिनबाय जोंहा थांफिनसै न'आवहाय
लोगोफोर न'आव सफैफिनबाय आरोना ओमफ्राय जेबो लाबोआसै ओमफ्राय आसानखौबो गानबोनो हायासै ओरैबायदि आखायानो नै खानजंसो लानानै फैबाय आङो हासबेन्डनो मोनसे ओमफ्राय रेक्सनो मोनसे सैमानो मोनसे मानसि मोनसे आरोना नोंलाय माने हौवाफोरबायदि बिदि खानजोनांगौ नैबे एसे गोरासिन ओमफ्राय नैबे एसे माने मोजांसिन आरो नैबे एसे गिदिर 15 थाखा लादों 30 थाखानि बेनो मोनसे बेना अरस'ना लाजोबबाय बे रेक्सआ गावनि खानजंखौ एकदम नायजाला आरोना नैबे एसे गोरा हार्डखौ सैमानो होनोसै रेक्सनो बैखौ हासबेन्डआ लाथोंसै रेक्सखौलाय मानो होनो ओमफ्राय आसानखौथ' गानहोनो हायासै आंसो साबोन सोनानै गाननांसिगोन आरोना नै बेनो 550 होनदों आसाना ओमफ्राय 500नि लाबोबाय आङो 50 थाखा खमायथारा जा मोजां आरोना बियो फाथ्ला मोजांथार गाननोसै माने आखायानो हौवा माथानि खासो नालाय एकदम गोरा हाबा गानहोनो हायासै दखानदारजों गानजाबोनो नागिरबाय आङो हाया सोनाबानियाजों गानजाबोनो नागिरबाय गैया जाया साबोन होनानै गानहैनि आङो ओमफ्राय बेदरखौ एवनानै टिफिनाव सोनानै लांखानोसै आङो खेबसेनो ओमफ्राय ओंखामखौथ' मादै उनावसो जाहैनाय जागोन दायो न'आवबो जालांनाय जागोन आं सानदोंमोनखि न'आव जानानै थांनोसै जों ओरैनोबा मोनालांखागोन नालाय हासबेन्डआ 6टायावसो सफैखागोन ओमफ्राय दानाबा मादैनाव फन हरबाय आङो दाना होनबायखि ओंखाम जालांदो होनबालाय होननानै ओमफ्राय फन हरनायनिबो खारन दं आरोना मादैया माइब्रानि जौ फिसियोना ओमफ्राय बेखौनो सोंहरदोंमोन आरोना आङो ओमफ्राय हासबेन्डआ माने सोंहरसाय दंना गैया होननानै गावहा लोंनो लुबैदोंनो ओमफ्राय सोंथोनायखाय सोंहरदोंमोन आङो ओमफ्राय दङ आरोना बैसागुआवलाय फिसिखायो दङ होननानै बुंबाय ओमफ्राय होमबालाय ओंखाम जालांदो होननानै बुंदों आरो मादैया ओमफ्राय ओंखामखौनो जानानै थांसै मादै उनावहाय न'आव जोङो 9टा गाहामाव सहैसिगोन खोमा आरो न'आव थाङैनो ओमफ्राय बेना 6टायाव 6टा 6:30टासो जाबोगोन खोमा बेयो ओंखारनो 7टा 8टा 8:30टाफोराव सहैखासिगोन मादै मोनाव स' दायो आङो बेखौ गाननानै लाग्रोसै साबोन होनानै ओमफ्राय बेदरखौ हासबेन्डआव सोंहरसै एवनानै लांनो ना गोथाङै लांनो होननानै ओमफ्राय गोथाङैबा गोथाङै लांसै एवनानैबा एवनानै लांसै ओमफ्राय मोनामगोन ना बे गोथाङै लांबा बेखायनो एवनानै लांसै नामा बेखौनो सानदों आङो सर' एसे खामानि मावना लागासै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय स' लोगोफोर खुनुरुखुम नै आगदानि हाब्बाय ओमफ्राय आगसिना नालाय नै आखाइफ्रा माबायदि सिन जाजोबखो नालाय नै आखाइ नालाय सिन जाजोब्बाय आरोना नै आखाइया साजोब्बाय हाबासो साबोन सोबाबो थावजों सुनांसिगोन मोनसे हाब्बाय दाना बेखौ बख'फिनजालाबो माजालाबो जा दिगदार जाबायना लोगोफोर मा होनबावनोलै दिस्टार्ब दाखालाम ओमफ्राय आं थावखौलाय माथो फुनदों हाब गावनि थावबा फुननो मोनबावा जाहैदों आं नुबाय सनालिया मा खोथा होनदों ओरैनो आंहा आसान सांखा हाबजायैनि दुखु जाखादों बेयाव टाइमा लस थांजोबसिगोन आंना आगजुगा सुनानै फैदों बाल्थिं दैजोंनो जारलासो जाबाय हाबगोन ना हाबलाथाय ओरैबायदि साखाबनाय आसाना बोरैबा सेरदेरदो जा मोजां जाबायमोन आरोना फिसा सानो बांद्राय गिदिर माला गानखो नै आसान सांखायावबो थावसो फुनबावनोसै आंना बाराखौबा सादों गावना आयौ थावजोंबो हाबगोन ना हाबाथाय भगबानसो जाने भगबान फिसाया ओमफ्राय नों बेखौलाय मानो गाना होमबा गाबनो ओंखारबाय बिदिनो थाथों होमबा गोसा आदैहाय र' मोनसे हाबबा मोनसे हाबनो नागिरा मोनसे हाबबा मोनसे हाबनो नागिरा मा होनबावनो लोगोफोर हनै गावना थावा बिदि मानो फुनबाय थायो बाय गैया बिदि फुनाबानो नै थावखौनो नोगोर होखाबाय आङो आखायानो साजोब्बाय लोगोफोर दुखुसो नांबाय आङो दखानदारा दानाबा हामगोन बेखौनो लांदो होननानै हरबाय आइदै हाबाय नै फाइनालि जा साजोब्बाय आखाइ नायजाला नै नायदो सिन जाजोबखाबाय नै माबायदि जाजोबखो ओरैबायदि साबाय आसानालाय जा मोजां आरोना थाब बायनाय नङा बियो आंना बिदिनो नाङै जि सुनायावबो बायो बाथरुमाव ओमफ्रायो नैबेहा एसे गिदिर गिदिर खारोना बियो
खुनुरुखुम फाइनालि हाबाय सर आखाइ नायदो सिन्था जोब्बाय नुवाखै बेसेबां गोथौ गोथौ नैबेयावथ' एसे दोलाजोबलायबाय नै नैबेयो दोलालायबाय नैबेयो एसेनो सिनायनाय नंला बेयावहाय साजोब्बाय आखाइखौनो बौहां बौहां मोनजोबखादोंना सयथिबो सर दाबायथारसैहाय आसानानो बायनांला आरो थाव बोरैबा मोनजोब्बाय आखाइया लिमोनला लिमोनलानो फाइनालि हाबाय लोगोफोर नै समायो आरोना बे गुफुर थाबा गोजाल'बा मोजां नङा ओमफ्राय आङो दाखालैनो खेनसेनो बायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय आं हजों कासिकट्रायावनो बायनो नागिरदों ओमफ्राय हासबेन्डआ है बेयावबा माबायदि दाम लायो गसाइगावआवनो बायदो होननानै बायहोआसै आंखौ ओमफ्राय नैबेयाव फैनानै आङो दिनै लायनाय जाबाय आरोना दाख्लैबो गैया हाखु दाखु लाबोनाय जायासै ओमफ्राय बावगारोबो आरोना आं बबेबा समावहाय बाजाराव थांबाबो ओमफ्राय बै आं स्किमनिफ्राय फैनाय समावनो बायदों आरोना बियो ओमफ्राय गैया टेंसनजों माजों ओरै बायदिसिना खोनादों जादों डाइरेक्ट थांबायना हजोंहाय बायनाय जायासै ओमफ्राय हजोंबो बायनाय जायासै जेबो गोसोखाङासै आरोना बिदिखौनो ओमफ्राय उनावसो जखन माबायो होनबासो गोसोखांनानैहाय बुंनाय जाबाय दोनना लादो दाहाय जादो सल'फोर आं एसे खामानि मावनानै लाग्रोसै र' दा लोगो मोनफिननोसै अमाखौ एवना लाबाय नै बरियासो हालदै होनानै लाबाय आदि थाम्फै हरदोंहाय आंखौ बिदिनो मोजां एवनानै एसे गोरान एवनानैसो बांद्राय ग्रेभि बानायला सारायाबो मावनो नागिरो बोरैबाबा आलु होबाय दे आं दरनै दरथाम आं मोजां मोनो जानो आलुखौ लोगोफोर आङो ड्रेस जेबो चेन्ज खालामासै बिदिनो खामानि दामानि मावबाय आङो संबाय ओमफ्राय सनालिखौबो लेखा फरायहोखाबाय आङो ओमफ्रायो न'नि बानलुखौ एसे खाबाय दे आङो नै एसेनो ओमफ्राय दा ओंख्रि लांगोन ना बेखौ सोनानै लांफायसा सामब्राम गुफुरबो गरनै गरथामनै लाबाय आं न'नि बानलु आरोना बे बिफांनिखौ खाबाय आङो एसे आरो जोङो जाबाय थानायबो जायाना थानायबो जाया न'आव बेखायनो बेखौ एसे खाना लाबाय आङो न'आव लांनोसै बे हासबेन्डआ गोथां अरसनो लुगैना ओमफ्राय न'निया आरो बायनानै लाबोनाय मोजां जायाना ओमफ्राय सुखा बेनि थाखायनो लकेलखौ लाबाय आङो बेदरा मोनबाथाय आरामसे टिफिनाव सोनानै लानोसै आरोना ओंखाम एसे जाहोलांसै नानिखौ ओमफ्राय रेक्सुनोबो ओंखाम जाहोलांफानोसै बेदरखौ दसे साखिनोसै आरोना आंबो दाहाय हामानो आरोना गोथारै लांनो एसे जाबस्रुं जुब्रु लांनांगौ नङाबा लामा सामा एसेबां गोजान लांनाय ना मोदायफोर माबा लाङोनो आरोना सोलायो स' बेदरखौ आरामसे एवना लाग्रोसै र' दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय थांसिगोन रेडि जाबाय न'आव थांसिगोन दाना रेक्सो बा बे बाजानो मोनलायलायदो मालाय सोरिक्सोआ बा रेक्सो नालाय रेक्सो 9टा जालायलायबाय दा टाइमा हर जाखोथाय नै दासो मोनफैदो 9टा 12 जाना उन्दुजोबखो नामाखौ मानसिफोरालाय ya udah sudah dong ayo udah kenapa kau Nani menok Reksu Sejeng mam jading nengah Sejeng mam jading Kanai bu jading neng dan Has nu kadang dan hot nanti Reksu ayo Salih belakang nengah Ada kanai lainnya kanai jig gelau dah malam-malam muli menang juga doa sebenarnya hasodeng थुखैदों आङो दहायो लामायाव खिनो ओंखारनानै लाखिनायखौ नुदों गारिखौ बारफ्राव सफैबाय नै जोंहा मादै मोनाव नानि मोनाव बै बेनो सर्ट भिडिअ गाग्राया मा मोनलाय सिखानाया बै बुहुतनिया मा मोनलाय बुहुतनिया मानिया नामाब्रा सर्ट मुभिनि नामा बुहुतनि बयफ्रेन्ड औ बुहुतनि बयफ्रेन्ड बुहुतआ नै बेनोमोन आंनि बिनानावसो आरोना ना रेक्सु रेक्सो ओमफ्राय आंसो अननानै रेक्सु होनो बेखौ गोखैया मादै संनाय बेदर दंब्रा बेयाव बयलार दङ नुवाखै नों बयलारानो जोंहा आजां गाजां
खुरै थाम खुरै ब्रै जानानै बाबा बेदर जाबाय नोंसोरखौ नेयैनो थांजोब्बाय मानसिफ्रा नायनो होननानै मानसिमोन नै बिसिनि बैसिनि न'सिनि नै बिसिनि न'सिनि मोजां जादों एखेनो नङा जोंनि बिमाजों आमफ्राय आंहा मारामाराथार मा जोंनि बिमाजों एखे नंगौना नङा होनदा बिमादै नालाय बेनो सबसे दुइसिनाय बिनानावा नै बिनि बिमाया बेनो फुदनि बयफ्रेन्डनि बिमाया मा सलि नै खोजिमा बिदै माबा बेखौ जाबा सावहोनाय नाङानो मानसिफोर जाबाय आंबो एसे मेगन नोजोर नांला खुगा नाङा